दिनै जों बाक्सा जिल्लानि जे पानबारि गामि जेनेबा हाजो खाथि जायो नैबे जोंनि भुटान रायजोनि हाजो खाथि ज'है एक्स MCLA मनिप बसुमतारी सार लोगोसे एक्स आर्मि जोंहा दंफैयो खामोदिसानि बेजों लोगोसे जोंबो ज'है दं पानबारि गामिनि साथामसो रायजोफोरनिफ्राय जोंनो हाजोखौ देखायनो फैफादों जों बेवहाय फैयै नै दैजिमा खर' मोनफैना बारनानै भुटान रायजोखौनो मोनफैबाय भुटान रायजो मोननो जों बारा गैला 1.5 किल'मिटार 1.5 किल'मिटारसोल'सै आरो जों ओरैबायदि अन्थाइ माने गिदिर गिदिर आरो बे अन्थाइ माखाया बिराद गिदिर गिदिर दै बोहैदों बै जोंनि एसे 2 किल'मिटार आगोलसोआवथ' दैयानो गैयामोन फैयै गोजौआवसो खोब दै दं आरो दा बेवहाय फैयै गोजौसो गोजौसो दावखोनांगौ नालाय जोङो 5 किल'मिटारनि खाथियाव जों थाबायबाय बिराद मेंबाय आरो जों जानायबो लाबोफायाखै बेवहाय जों बिदिनो दावबायनोनो फैखादों सारभे खालामफैदों आरो बेवहाय गोबां थिखादारफोरा बै जोंनि बे लामा खुरखानाय बा न'नि खामानि मावग्रा बिथांमोना ट्रेक्टर लाहै बेहाय अन्थाइखौ लांफैदों बै 2 किल'मिटारसो सिङाव जों बेखौ बारबोबाय ओमफ्राय जों फैगासिनो दं दा भुटान रायजोखौनो मोनसिगोन बेखिनियानो नोंथांमोना नुबाय थागोन नै बिथांमोना बेवहाय दङ जों फैबाय दं आरो बिराद मेंबाय बेनो आरोखि ओरैहाय माखाया